खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव विधानसभा 2026 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसे गिदिर थांखि लादों। बे गिदिर थांखियानो जाहैबाय थाबैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एनडिए दोलोखौ नागारनो हासिगौ। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि उनाव एनडिए जों जथायै सरकार बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायबोदोंमोन, नाथाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एनडिए दोलो नागारसिगोन आरो एनडिए दोलो नागारनायजों लोगोसे गोबां माने गिदिर थांखि लादों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ, जेराव 2026 मायथाइनि बिसायख'थिया गेजेराव आरो 3-4 दानल'सै। बिनि सिगांनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। एनडिए नागारसिगोन इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि, बे विधानसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोख्रों खामानि मावनायखौ बे समाव जागायबाय आरो थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय थाबैनो फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्ता एबा नैथि सप्तानि गेजेरावनो एनडिए दोलोनिफ्राय ओंखारसिगोन होननानै बे समाव माखासे मानि सुलुंनिफ्राय थामहिनबा चिरां बिजुनि पानबारियाव जाबायदि गोख्रों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सावरायमेल लादोंमोन, बे सावरायमेलनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एनडिएनिफ्राय फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्ता एबा नैथि सप्तानि गेजेरावनो एनडिएनिफ्राय ओंखारसिगोन होननानै बे समाव बाथ्रा एबा माखासे मानि सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे आरो बयनिख्रुइबो बिग आपडेट, राजखान्थिनि बिग आपडेटआनो जाहैबाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिटिआरनि मोनबा विधानसभा बियाबावल' नङा, बिनि अनगायैबो रायजोनि गुबुन गासै रायजोनि गुबुन 12आवबो आरोबाव विधानसभानि जा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिजाथि फसंगोन। गासै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैगौ 2026 मायथाइयाव जा विधानसभा बिसायख'थि, बे विधानसभा बिसायख'थियाव गासै 27 बियाबाव बिजाथि फसंनायनि थांखि लादों होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे समाव मख'नांगोनदि बिटिआरनि गासै मोनबा विधानसभानि अनगायैबो सोनाब गवालपारा, दुधनৈ, बक'सयगाव, बजालि, रंगिया, दिसपुर, न'दुवार, गलाघाट, डेम'रिया, बरसला, धेमाजि आरो ढेकियाजुलियावबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन। लोगोसे दिसपुरावबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय फैगौ 2026 मायथाइनि जा विधानसभा बिसायख'थि, बे विधानसभा बिसायख'थियाव दिसपुरावबो बिजाथि होगोन। बेजों लोगोसे गासै रायजो नाङैनि गासै 27 बियाबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिजाथि फसंगोनखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे समाव बिग आपडेट, एनडिएनिफ्राय थाबैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ ओंखारसिगोन। थामहिनबा थाबैनो एनडिए दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआ ओंखारनो हासिगौ, बेखौ माखासे मानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।